लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ जोंबो दासान्दि मोजाङैनो दङ नोंथांमोननि अननायाव इसोरनि अननायाव नै आं दिनैहाय फुङावनो भिडिअखौ जागायलाबाय फुंनिफ्रायनो इसिं न'निफ्राय भाजा एवगासिनो आङो ओमफ्राय आंना मबाइल रिचार्ज गैया नालाय नोंथांमोनखौ आङो बारा सापर्ट खालामनो हायाखै जिखिनि आङो सापर्ट खालामदो बोरायनिफ्राय नेट लानानैसो खालामदो आरोना बिदिबा जाय ब्लग भिडिअ नायनानै मोजां मोनो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना फुंनिफ्रायनो जागायलायबाय आङो मा देखायलायनोसै लोगोफोर नै लोगोफोर दाख्लै आङो मेफ्रि मैगं खादोंमोन ना बेनि बिजौखौ आङो दिनैबो खानानै एवलायबाय रायलायनो रोंलायलांला पियास दरनै गिदिर गिदिर होनानै एवदो आङो ओमफ्राय दाउदै दैथाम होनो नागिरदो आं बेहाय दिनै फुंनि जानायखौ बिदिनो थगायलायनोसै उदैखौ जेबो गैया दायो सानजौफुआवसो खामानिबो मावगोन नालाय दायो सानजौफुआवसो ओंख्रि मोजां संनोसै नै आङो दाउदै दैथामखौ देफायनानै लाखानोसै आङो खुरैयाव नङाबा केमेरा हमग्राथ' गैया नालाय हारसिं फट' जायो ओंखायनो खुरैयाव दिहुननानै लाखाबाय आङो बानलु गोरान संख्रै होनानै लाबाय दायो आङो दाउदै देख्रुबनायखौ हरनोसै नैया बरिया जाबाय आरोना कालारा फिथा जागासिनो फिथा जादों आं गुदुंथार नो बारा मेगि जाया दे आइदि होनो दे ओमफ्राय जानांला दे जाना खिथिलाय लुगैन नो जानोबान जानो नोंसो जानो गुदुं ना गुसु बाय नै लोगोफोर आङो सानजौफुनि ओंखाम ओंख्रि संनो होननानै आखायाव लाबाय दायो आङो बयलार बेदर एवनो नागिरदो मुदुफुलदो बयलार बेदर थाव हरबाय ओमफ्राय मैदुफुलखौ नै आङो कुकाराव रुनानै लादो बोराया इदिट खालामनाय समाव आंखौ एदाव हरगासिनो आरो पियासखौबो एवफ्रामनानै लाग्रोनोसै बयलार बेदर नै आधा केजि बयलार आङो दिनै मैदुफुलखौ रुग्रोनासो लादो आरोना नङाबा बयलार बेदरा गेब्लेजोबो नालाय एसे रुग्रोनानै लादो आङो एसे बेलेग टाइपनि एवनो नागिरदों आङो दिनै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बारा मस्ला मस्लि होआ आरोना बोराया बिराद एदाव हरगासिनो आंखौ नै लोगोफोर बेदरा आंना फ्राम जालायनाय एवनानै लाबाय आरोना आङो पुरा गोजा ब्राउन कालार जाबाय ओमफ्राय दायो आङो मैदुफुलखौ बेहाय होनानै होनोसै आरोना मैदुफुल रुनायखौ दिहुननानै लाग्रोनोसै आङो कुकारनिफ्राय बारा एसे मोनब्रेदायनाय रुवाखै आरोना खनसेल' हुइसेल होदो आङो ओमफ्राय दायो आङो हरबाय गोजा जालायनाय एवफ्रामबाय आरोना आङो बेदरखौ ओंखायनो कालारखौ एसे बरिया नुबोबाय
दायो लोगोफोर आङो मस्ला मस्लिखौबो होनानै लाखाजोबनोसै आरोना नै इहाय मस्लाया इयो मिट मसला ओमफ्राय दहाय हरनाया सामब्राम गुफुर जाब्राम इफोरबायदि जिरा इफोरबायदि लगायनानै देखादोंमोन आङो थबसियाव ओमफ्राय दसे एवफ्रामनानै दै होनोसै आरोना बानलु गोरानबो हरबाय आङो। ओमफ्राय कुकाराव आङो दहाय मैदुफुल रुनायनि दै दंखायोमोन ना बेखौनो होना होबाय मोननो थाखाय बेदरा मोननो थाखाय मैदुफुलाथ' मोनखानायसो नालाय। दायो लोगोफोर आङो नै खनसे माबानानै थाख'निखौ बोखारनानै एरबावबाय आरोना नै आंना जाबायानो बरिया जाबाय कालारखौ नुनायावनो जानो गोथाव जाखानाय बायदि नुखाबाय नङा होमबा लोगोफोर आंना मोनबायानो आरोना ओंख्रिया ओमफ्राय ओंख्रिया आंना खाला दालि खारैमोन आरोना बे भाजा जाबाय ओमफ्राय आङो दायो बेखौ खांनानै लाग्रोनोसै मैया गामलायाव होनानै लानोसै आरोना बरिया जाबाय। कुकाराव रुनानै आं एबारसो फार्स्ट संदो आरोना गेब्लेगोन साननानै ओमफ्राय दायो नै आङो रानबाय मिस्ट्रि बाबुफोरनि थाखाय हायनानै लाबाय आङो। न'फोरानो आलाय सिलाय जाजोबथारबाय नै अबस्था गैला मिस्ट्रि बाबुफोरा खामानि मावगासिनो लेंहरनोसै आरो ओंखाम जानो। लोगोफोर नै दखान मोनफैलायबाय आंहा माथो खालामनो दखानाव थाग्रा रावबो गैया खामानि सोलिगासिनो नालाय न'आव खामानि मावगासिनो जोंहा गासिबो हौवाफोरा खामानि मावगासिनो। ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संखांनानै जाखांबाय ओमफ्राय दसे आङो दखानाव थाफैलायबाय ओमफ्राय बे भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबनो सानबाय आरोना दिनै आंना संनायावनो थांबाय भिडिअआ नङा होमबा लोगोफोर संनायजों लोगोसे जानायनि भिडिअबासो एसे समायनाय नुयो खिन्थु आंना फिसा गोनां नालाय बिदि माबानो समानो जाया गोथाव गोथावबाथ' आरो बांसिनसो भिडिअ बानायनो जानायनि भिडिअ बानायनो सम जासिनबावासो आंना ओमफ्राय ओंख्रि गैयाबासो सोमजानाय मानाय ओंख्रि गैथाराबासो एसे जानायखौ लाफानो सम जायो आरो लामायाव ट्रेक्टरबो खारगासिनो आरोना दावरावथार। होमबा लोगोफोर आङो बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबाथाय लाइक शेयार साबसक्राइब खालामना होबानो जाबाय अननानै बिदिबा बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय बाय बाय।